Audio Jungle. Audio Jungle. Bon support nơi hai cái số bát cho lì này hai cái số bát cho lì này modality committee ni report dari phát cái salo mắc hay nơi tin ini showbiz gonda bondana dari phát jotona success khane bagai jotona phai bhai je showbiz gonda tin ini bondana malina bagai jotona phai bhai je tin ini showbiz gonda ni bondani angko misil आन्दोलन जतना सामिल दे युट आईपीएफ long le आर्टिसा long le IWF long le TPB long le MW long le 15 तारिख সাজ দেখা একেবারে বৃহস্পতিবার তিনি চিনি মানদাই ডিভিশন বাই ওই জোগালি জাক 24 ঘন্টানি স্ট্রাইক হেকাবা বন্ধন তিয়ই जों दिनै मानदाय हातिनि गरमुनि स्टेडियाम काजरागाव जों कासुलायजा दिनैनि अ कासुलायमु पान्दाव फाय मानजा फैबायखिया IWFT युथ IPFT आर्टिसा TPB IMW इउ चिनि दिनैनि बननि आसल उद्देश्य हंके पुलियानो दङ जों सायमानो IPFT नि नासिमु हंके टिप्रालेन्ड कारण जों सायमानो अ टिप्रालेन्ड मायाखे सिनि टिप्रा सारंना ताइ मोथांनानै कोनो लामा गरै फियाबा भारतनि कन्स्टिट्यूशन राज्य तै एक एवं दुई धाराव सैजाक सराय जे कोनो हास्ते बा जे कोनो राज्यव जे दफा गोलैगै दङ बंनि भाषा बंनि संस्कृति बंनि जामुं बंनि तंथाय बंनि कालचार कमामानि बागै आबुना रखा खायनायनि बागै न भारतनि संबिधान सराय सैजाक दङ आबुना तैनो जों दिनै संबिधाननि राज्य तैनो दिनै जों टिप्रालेन्ड बागै 24 घन्टा बन्द खाया आबो सिमिया एचिदिल सिनि हानि मानि कक बरक साइबो खोनातत अ कक न जों सिनि खाबाय बोखाबाय ब्लाइके सिनि मानि कक न जों परिवै कुजुगो काना मुजुगो अबनि बागैनो जों कक बरक न रोमानि स्क्रिप्ट बाय एचिदिल दातो हनै आमाबो कायसे सिनि दाबि बा डिमान्ड दङ अबना तैनो जों दिनै कायसे कासो फियाबा अम सिमिया तै कायसे दङ मडेलिटी कमिटी जे खामानि सेपारेट स्टेट हायकाबा टिप्रालेन्ड तैयै अ मडेलिटी कमिटीनि रिपोर्ट दाति फाट-फाटके सराय-के लुकुनि थानि पिसारि रनानि बागै आमनाबो जों नायै दिनै अ लामा कासोइतो अबनि बागैनो जों अ हायुंनि बा अ खास्तेनि चिन अ राज्यनि जत बुकुं बाराति प्रासारक न जों कयु दिनै शान्ति सम्प्रीति बा वालाय बुलाय टगलाय न्यागै दिनैनि अ आन्दोलन हायका 24 घन्टा कासुमानि न सराय शान्तिके पाइलायै जों अ हास्तेनि लुकुरं न कुनुगै ना मुसुङो सिनि मानथानि बागै सिनि खादुयै जों अमा हायके लामा कासुयै दंमानि अन बागैनो जों अ हास्तेनि जत दिनैनि अ आन्दोलन सामिल ओंनाय रं न सिनि मानदो डिभिशननि ओङै सिबाय तै बोखानि सबानि हामबाय याफारै सबानि सिबाय याफारै सिनि अ पान्दा जों ताक फुंसिमनो सियांका 6टानि सिमि खाना फुंनि 6टा जरा दंनाय जतननो हामबाय तै मानदो डिभिशननि बिसिङाव न जों सायमानो NIT ओङै दङ ललित बाजार ओङै दङ पाटनि ओङै दङ यां उल मानदै ओङै दङ चिकन बाजाराव बो ओङै दङ हंका खुमुलुङो त ओङै दङ आबो सिनि हेड अफिस सिनि टिप्रा सारंनि तंथा सामुंनि माने एडिसिनि हेडक्वार्टार जोंथ एडिसिन से बेस खायसिनि टिप्रालेन्ड सामाबा आ जागा त ओङैनो दङ ता यांग कला बागान ओङै दङ ओंखाय निनि कयला सहर ओङै दङ बिश्रामगन्ज ओङै दङ यांग बराकाथाल ओङै दङ अमा हाके सारा त्रिपुरा जे एडिसि एरियानि बाजार हायकाबा अफिस आदला चंग जागाव दिनै अमा हायकेनो ज जागा तासु जरा पालाय दङ निन मुंखे आनि मुं अजित देब्रमा मानदाय डिभिजननि आर्टिसानि एडभाइजर बोर्डनि चेयारमेन